हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ भिडिअआ सोरनि जागोन स' गेमस्रि दैमारिनि जागोन भिडिअआ नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां जोबजासिम नायबासो बुजिगोन आरो नैबे भिडिअआ एसे आलदा जागोन फाइनालि जायगाखौ मोनफैबाय आं नायनिफ्राय स्टार्ट खालामनोसै आरोना भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बिराद गिथावथाव जागासो दे जोंनिया आरो जंगलसो गोजा न'आवबो भिडिअ बानायनो हायालै लोगोफोर माने मानसि गोजाना एकदम हाकार दाउनि हाकार माबा मानसिनि हाकार बिराद हाकार दावराव जायो बेनिखायनो नैफोरथि फैनो गोनां जायो आरोना नै देन्जार जागासिनो नैफोरथि फैनो गोनां जायो आरोना फाइनालि जायगाखौ मोनफैमारबाय आं दा इयाव दोनथ'नानै बायमोन भिडिअ खालामनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो अके स्टप दाना भिडिअ बानायनोसै लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानै बरायनाय जासिहरनाय थालायबाय स' दिनै नैबे भिडिअआ गेमस्रिनि जागोन आरोना माने गेमस्रिनि जागोन माने आङो भिडिअखौ बानायनायनि सिगाङावनो आङो सरि बिग्रोखायो माने आंनि गोरोन्थि जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा खालामनो आरो गेमस्रिनिसिम बुंहरो गेमस्रि सिस्टारनिसिम माने नैबे भिडिअआ आंनि गोरोन्थि जायोबा गिबियावनो सरि ओमफ्राय आङो नैबे भिडिअखौ आं गेमस्रिनि मोनसे लाइफ स्टाइल भिडिअ लाना फैदोंमोन आङो दा प्राइभेट खालामना दोनबाय मानो होनना बुङोबा गोबाङानो कमेन्ट हरदो आरोना माने माबायदि कमेन्ट हरदो आं नोंसोरनो माबायदि कमेन्ट हरदों आं नोंथांमोननो खिथालांगासिनो भिडिअखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय आङो गेम्सनि लाइफ स्टाइल भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय गोबाङानो कमेन्ट हरदों माने मा होनदों मिथिबायना नों गेम्सनिखौसो बानायदो लावदुम गुमैनिया मा जाखो माथो लावदुमा हिन्जाव खानै दोंखायोमोननो ओमफ्राय हाबा जानायमोननो होमबा गेमस्रिया बे लावदुमखौ मानो सेनो मोनखो मानि थाखाय लावदुमखौ बरबाद खालामनो मोनखो गेमस्रिया होननानै ओमफ्राय आंबो मिथिया लावदुमना सानै हिन्जाव दोङो ना सासे हिन्जाव दोङो स' आं नै बाथ्राखौसो मिथिगौ जे मानो लावदुमा गेमस्रिखौ मोजां मोनो बेखौसो मिथिगौ आरो आं जेबो मिथिया आरोना लावदुमना हिन्जाव सानै दोङो ना हाबा जाखांनाय आं जेबो मिथिया नोंथांमोना कमेन्ट खालामनायखायसो एसे कनफिउज जादों जे लावदुमनिया दोंमारो नामा मा होननानै स' नै भिडिअखौ गाज्रि मोननाङा गेमस्रि सिस्टारनिसिम खावलायहरो मानो आं कमेन्ट खालामनायखायसो नै भिडिअखौ बानायना होनाय जादों आरोना स' बिदि कमेन्ट खालामनायखौ स्टप खालाम माने एसे गाज्रि जायो आरोना स' मा बुंनो ओमफ्राय नैबे भिडिअआव नोंथांमोना बेखौनो सिरियास खालामनाङा आरोना आं फोरमायनो थाखायसो फैदो ओमफ्राय लावदुमना दोंखायो आरोना दा गेमस्रिजोंनो जिथु खुसि दङ बिदिनो थाथोंसै आरोना